मानोना जोंहा फरेस्ट डिउलार्स एक्ट मोनसे दङ ओमफ्राय मोनसे दङ जाहैबाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ। बे आयेन थाखासेयावबो दिनैहाय बाहेरानि मानसिया फैनानै गोसोबादि हावग्रिना थादों। बिनि खामानिया सोर? बिटिसि ओनसोलावहाय बर'लेण्डआवहाय जोंना मा मोनदों? बे मोननै बुस्थुखौ जों दिनैसिम मोनाखै, ल' एन्ड अर्डार ओमफ्राय बे हम डिपार्टमेन्ट ओमफ्राय फाइनेन्स डिपार्टमेन्ट मोनाखै। दिनैहाय जोंनि बिटिसिनि सरकारा गोसोब्लाबो ल' अर्डार बे हम डिपार्टमेन्ट गैयैखाय मावनो हायाखै। दा जोङो बेखौल' बुङो, भारत सरकार आसाम सरकारखौहाय बेखौल' खावलायो, बिथांमोना आयेन मथे खामानिखौ मावनांगौ। जुदि बिसोरो फरेस्ट डिउलार्स एक्ट 2006 ओमफ्राय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एज पार आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 मथे जुदि बे खामानिखौ मावोब्लानो, बे आखरे आखरे जुदि मावोब्लानो बिथांमोना गाबोननो बिनिफ्रायहाय इभिकसन जायो। बेवहाय बिथांमोना हाइकर्ट सुप्रिम कर्ट केस हैथेलाबो जाया। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिनथाराव पिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर, दिनै आङो ओरैबायदि माखासे भिडिअ लानानै फैनाय जादों। जोङो गिबिसिनथारावनो UPPL नि CM आजिखालिनि रायजो सभानि MP प्रमद बर' सारनि बुंनायखौ ससे खोनासंग्रोगोन। नैथियावहाय जोङो नैबे एक्स भलन्टियार फर्स, जायखौ जोङो UTOA बो होननानै बुङो, इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसाम, दा बिथांमोननि बुंनायखौबो जोङो खोनासंगोन रायजोफोर। बिनिनो सिगाङावहाय आङो UPPL आरो BPF पार्टी बे मोननैनि गेजेरावहाय जे इलेक्शननि रिजाल्टखौ लानानैहाय ससियेल मिडियायावहाय माने पस्ट होलायबाय थादों, बेखौसो आं बुंनो सानदों रायजोफोर। एसे आङो UPPL खौ सापर्ट खालामो हिसाबै आंनिफ्राय हास्थायनाया बेनो रायजोफोर, UPPL पार्टीया 4 तारिख मेआवहाय फैगासिनो दङ, समबार खालि दै। समबारावहाय रिजाल्ट जागोन। बे समाव रंजानो थाखाय 4 तारिख मेआवहाय आंनिफ्राय हास्थायनाय मथेब्ला मोन9निफ्राय लानानै मोन12सिम UPPL पार्टीया देरहानो थांगासिनो दङ। आरो BPF पार्टीया जेरैबायदि बुंदों BPF खौहाय 11था होननानैहाय, नाथाय 11था मोना। BPF आ 11था मोना, 15थाबो मोना। नायल' नोंथांमोना, बिथांमोना सानदों जानो हागौ थांनाय जे काउन्सिल इलेक्शन, बे काउन्सिल इलेक्शनावहाय जेरैबायदि 28था सिट मोननानै देरहादोंना, बेबायदिनो मोनगोन होननानै सानदों जानो हागौ। नाथाय आं सिदा बुङो, रावबो जिर' जाया, नाथाय नाम्बारनि सायावसो फारागथिया दिन्थिगोन रायजोफोर। नायल' नोंथांमोना, दा बिथांमोना होबाय थादों BPF पार्टी 11, UPPL पार्टी 2 बेबायदि होबाय थादों। माब्रै जाथावना 2? अलरेडि 7 जन दंखायो UPPL पार्टीयावहाय। बिसोरनि भटआनो माब्लाबाबो ओरै थांखायाखै, बे 7 जननि भटआ। दा बेनिखायनो आङो दाजाबदेरबावनानैहाय 9 जननिफ्राय लानानै 12 जनसिम दोनदों। मानोना बिसोरो बाहेरावबो केन्डिडेट थिसनदों। बिनि थाखायनो आङो आसा दङ दे बिथांमोना 9 जननिफ्राय लानानै 12 जनसिमखौ देरहागोन आरो गोजोन सरकारखौहाय आरोबाव लाबोफिनगोन होननानैहाय आं सानदों रायजोफोर। नैथियाव खोनासंदो दानिया UPPL नि CM आजिखालिनि रायजो सभानि MP प्रमद बर' सारा मा बुंदों। ভাল হ'বলৈ যাই আছে। UPPLৰ 10ৰ পৰা 12টা আসন জিকিবলৈ গৈ আছে আৰু এইবাৰ যি অসমত চৰকাৰ হ'ব, ইয়াত UPPL আঞ্চলিক দলৰ ভিতৰত 1 নম্বৰত থাকিব আৰু যোনে চৰকাৰ বনাব UPPLৰ দৰকাৰ হ'ব। আৰু UPPL এইবাৰ আমি চৰ্তবিলাক ঠিক কৰিছোঁ। আগৰ 5টা বছৰ আমি চৰ্ত ৰাখা নাছিলোঁ, কাৰণ একত ইমপ্লিমেণ্ট হ'ব লগা আছিলে। এইবাৰ বড়োলেণ্ডৰ 26টা জনগোষ্ঠী, অসমৰ 146টা জনগোষ্ঠী আৰু যি সমস্যাবিলাক 70 বছৰে সমাধান হোৱা নাই, এই আটাইবোৰ সমস্যা সমাধান কৰিবলৈ UPPL 10ৰ পৰা 12 জন বিধায়ক লৈ পেলাই আমি অসমত ৰাজধানীত আমাৰ দিছপুৰত আহি আছোঁ। আৰু অহা 5 বছৰ সকলো দৰিদ্ৰ, সকলো পিছপৰা আৰু লগতে আমাৰ ক্ষুদ্ৰ জনগোষ্ঠীবিলাক যিসকলে আজিলৈকে ন্যায় পোৱা নাই, ইহঁতৰ কাৰণে, তেখেতসকলৰ কাৰণে যুঁজ দিবলৈ আমি আহি আছোঁ। नायनोसै रायजोफोर, समबार खालि नेनानै थादो, हाथायफ्रा गोजां मानजिनानै थाखादो, सोर सोरनि खाफालाव मा लिरनाय दङ ना रायजोफोर। अब्ला दानिया फैदो
मा होननानै बुङो एक्स भलन्टियार फर्स जायखौहाय जोङो मिथिनो मोनदों ना मार्कुस नार्जारि लेक्सार होफैदों नोंथांमोना ससे खोनासंदो रानिखाता फरेस्ट रेन्ज अफिसखौ जे बुख्रुहोबाय माखासे टि ट्राइब्सनि मानसिफ्रा बिसोरो गावसोरखौ आदिबासि बुङो खिन्थु बिथांमोना आसामनि नर्थ इस्ट इण्डियानि आदिबासि नङा आसामनि आदिबासिया जोंसो आदिबासिया हिन्दीयावहाय इंलिसाव बुङो इन्डिजिनास ओमफ्राय दा जुदि जोङो नायोब्ला फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 बिनि मथे नायोब्ला बिथांमोना सासेबो बेवहाय फरेस्टआवहाय थानो मोना अल बड' एक्स भलन्टियार फर्स दा नोंथांमोना मिथिखागौ 2020 सननि जिनाखि बिटिआर सुक्ति बेवहाय जिनाखि मोनसे खोथा लिरबोदों बिसोरो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन होननाय दा नैबे बुस्थुआ जोंनि थाखाय जोबोद माने ब्लेकलिस्टआव हाबनाय बादि जानानै थाबायमोन बड'लेण्डआ जिहेतु बिथांमोना सुक्तियाव बुंनानै फैबायमोन दिनैनिफ्राय जोंनो बड'लेण्डखौ नांले बेयावनो जोंनो जोबथाबाय बिदि मिनिं थांदों दा नैबेखौनो जोङो बे गोदोनि अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि मानसिफ्रा बड'फा उपेन ब्रह्मजों दाजानाय बे संगठना गोसा गाबखांनानै रिसेन्टलि बे बोसोरथामल' जादों बे अल बड' एक्स भलन्टियार फर्सखौ दाफिननानैहाय जाहाथे दिल्लीयाव थांनानै जिनाखि लिरथेबोदोंमोन बड'लेण्ड नांले होननाय बेखौहाय दानहोनो बे बड'लेण्ड जे मोनगोन नांथारगौ नै बिनि थाखाय जोङो मेम'रेन्डाम हैनानै मिनिस्टारफोरजों रायलायदों मिनिस्टारफोरनि बिथोरावहाय जोङो प्रथमावहाय राष्ट्रपति बिथांनोबो होदों ओमफ्राय बिनि उनाव जोङो ल' मिनिस्टारनो होदों बिनि उनाव जोङो ट्राइबेल मिनिस्टारनो होदों आरो बिनि उनाव जोङो हम मिनिस्टारनोबो हैदों ओमफ्राय बिनि उनाव जोङो प्राइम मिनिस्टारनोबो गासैखौबो गथायजोब्बाय मेम'रेन्डामखौ जोंनि मेम'रेन्डाम गथायनायनि मेन उद्देश्य जाहैबाय बर'फ्रा दिनैसिम सेटिसफाइ जायाखै जोंनो बड'लेण्डखौ नांथारगौ आरे बाबा बिबानगिरि मानसिफ्रानो जुदि बेफोरबायदि साननाय दङब्ला अब्ला बै बिबान गैयै मानसिफ्रालाय माब्रै जानोब्रा आदैमोन आयंमोन नोंसोर बायदि बोरायसा बैसो मानसिफ्रानो दिनै जुदि गावनि हारिनि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि सिगाङावहाय बेफोरबायदि बाथ्रा फोरमायनानै होयोब्ला अब्ला जोंनि बर'आ माब्रै उन्नति जानो माब्रै बड'लेण्ड मोननो बड'लेण्डखौथ' नोंसोर जायखौ सापर्ट खालामदोंना जाय बिपिएफ पार्टिखौहाय नोंसोर 100आव 95%खौनो सापर्ट खालामदों बे बिपिएफनि सिएमआनो बड'लेण्ड नाङा होननानै बुंदों मिथिबाय दा रायजोफोर दानिल' नङा सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ अब्ला बबे गन्थं मोखांखौ लानानै दिनैहाय नोंथांमोना एक्स भलन्टियार फर्सनि नाम लानानै आरोबाव गोदान पार्टि लानानैहाय भट बिनो नागिरबावो हा माब्रै बोफ्लेबाय थानो नागिरखोब्रा बर' रायजो राजाफोरखौलाय आं जोबोद दुखु मोनो रायजोफोर ओरैनो बर'फोरनि गेजेरावहाय मोननै स्ट्रं पार्टि दंखायो मोनसे बिपिएफ आरो गुबुन मोनसेया इउपिपिएल दा मोननै पार्टिनि गेजेरावनो ओरैबायदि एना एनिखा आरोबाव बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा साइडआवहाय गंनै खुन्थिया हा एक्स भलन्टियार फर्सनो मोनसे ओमफ्राय मोनसेया जाहैबाय एपिबि पार्टि दा बे मोननै खुन्थियाया आरोबाव बिपिएफखौ सापर्ट खालामो दा मा एक्स भलन्टियार फर्सनि मार्कुस नार्जारि आदैमोना मा बुंदों बड'लेण्डनि सोदोब बख'दों थांनाय 1993 आवहाय जेब्लानाखि बिएससि एकर्ड खालामदों बै बिएससि एकर्डनाबोथ' गाव गावनि उदैनि थाखायल' एकर्डमोन नङा होमब्ला आयं आदै नंगौना नङा माथो फिथाइ थायदों बिएससि एकर्डआ गनायबाय दे आङो फार्स्ट एकर्ड खालामजेनबाय नाथाय साननै हयै एकर्ड खालामनांगौमोन बै समावनो बै समनिफ्रायनो बर'आ थगायजागासिनो दङ दासिमबो मिथिबायना दा नोंसोरबायदि बोरायसा बैसोनि मानसिफ्रा नै दिनैनि देरफुनाय 15-16 बोसोरनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनोहाय बेबायदि नंथारै बाथारै आरोबाव भलन्टियार फर्सनि नाम लानानैहाय रायजो राजाफोरनियावहाय भट बियोब्ला बियो जोबोद दुखुनांथाव मोननै पार्टी दङब्रा बे मोननै पार्टीखौनो बबेबा मोनसेखौ सापर्ट खालाम आरो नोंथांमोनाथ' क्लियारलि सापर्टखा बिपिएफ पार्टीखौहाय 100आव 95% नोंथांमोना सापर्टखा नुबोगासिनो दंखायो जोङो मिथिबायना माखौथ' थगायनो नागिरदों जों लाजिनाय मोनोब्रा जोंफोरबो मिथिगौ मिथिबाय दा एसेबां गिदिर नङाब्लाबो
नोंथांमोननि जारिमिन आरो बर'नि जारिमिन जोंबो मिथिगौ दा बेनिखायनो मा भलन्टियार्स फर्स मा एपिबि पार्टी एखे दिनैहाय जाय पार्टिया बड'लेण्डखौनो नाङा होननानै बुंदों बड'लेण्ड नाङा जोङो माबा मोनसे बानायना होब्लानो जागोन होननानै बुंदों आरो माबा मोनसेबाव बिलाय ओरैनो माबा मोनसेखौहाय बिटिआर एकर्ड बानायनानै होखाबाय दा आरो माबा मोनसेबाव बिलाय दा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो फाइनान्सियेल सापर्टनि बाथ्रा दङ दा बेखौहाय हास्थायबाय थानायाव नोंथांमोना मानो सापर्ट गैया मानो इउपिपिएल पार्टिखौहाय एसेबां मुगैनानैहाय नायनो हाथारि जादों नोंथांमोनालाय साफ्रोमबो बर' लिडारफ्रा मानो एसेबां अधर्ज जादों इउपिपिएल पार्टियावहाय मोजां बुस्थुआ दंखाय नोंथांमोना नायनो हायाखै ना इउपिपिएल पार्टियावहाय मानो डाइरेक्ट फाइनान्सियेलनि खाबुआ दंखाय बेखौ नायनो हायाखै दिनै जों बयबो मिथिगौब्रा 1500 कौटि थाखाखौहाय जों मोनजोबा आसाम सरकारनिफ्राय 750 कौटि भारत सरकारनिफ्राय 750 कौटि दा बे थाखाखौनो जों मोनजोबा दा बेखौहाय जोङो डाइरेक्ट फाइनान्सियेल लाबोनो हायोब्लानो बड'लेण्ड जानोलाय आरो माथो बेसेबां सम नांबावो रायजोफोर आरो बबे चेप्टार क्ल'जआवहाय लिरनाय दङथाय बड'लेण्डआ फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ जाबाय होननानैहाय आंथ' नुवाखै नुदोंला सोरबाया आंहाय माने मेसेन्जाराव हरब्लानो जाबाय दा नायनि आङो बबेयाव लिरनाय दङ फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सोरबा लिडारालाबो नोंथांब्लाबो लिडारब्लाबो लिरनानै हर आखाइजों लिरनानै नङा कपि पेस्ट हर आंहाय नायनि आङो बबेयाव लिरनाय दङ बड'लेण्डआ फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ जाबाय होननानैहाय मोनसे बाथ्राखौ आं गोसोआव दङ आं मिथिगौ बेयावहाय मा होनो बिटिआर रिजन बियो पारमानेन्टलि जाबाय होननानैसो जोङो बेयाव लिरनाय नुनो मोनदों दा बिनि गेजेरजोंनो जे 280 नि बाथ्रा बुंदोंमोन ना दा बेफोर हाबनानै दंजोबो रायजोफोर नोंथांमोना फरायनानै नायब्रा आरो जुदि इंलिसखौ बुजियाब्ला मोनसे एपखौहाय डाउनलड खालाम मा एप मिथिगौ ना बड' डिक्शनारि एप नैबे बड' डिक्शनारि एपखौ डाउनलड खालामनानैहाय कपि पेस्ट खालामनानैहाय ट्रेन्सलेटआवहाय लांनानैहाय फराय इंलिसखौ बुजिनो रोङाब्ला ना एसेबां बुजिस'वाब्ला मालायनि लेंगुवेजखौलाय मानो एसेबां बुजिनो बेनिखायनो गावनि मादार लेंगुवेजावनो नोंथांमोना ट्रेन्सलेट खालामनानै नाय अब्लानो मिथिगोन बेसेबां थगायदों बिपिएफनि मानसि आरो मा होनना बुङो बै भलन्टियार्स फर्सनि मानसि आरो एपिबि पार्टिनि मानसिफ्रा नोंसोरखौहाय बेसेबां थगायदों नोंथांमोना नाय अब्लानो मिथिनो मोनगोन रायजोफोर आरो मा बेयावहाय दफा दङ मिथिबाय दा क्लियारलि आं बुंनो हागौ रायजोफोर 6 पइन्टआवहाय उदालगुरि जिल्लानि बे उदालगुरि टाउननि रेलवे क्रसिंखौबो बेखौबो अभारब्रिज बानायनाय दङ मिथिबाय दा बेखौनो नोंथांमोना बिपिएफ लाबोदों होननानै बुंनाय दा नाय नोंसोरो बिटिआर एकर्डनि दफायावहाय एसेबां नंखाय बुंनानै होनो नाङालै मिथिबाय दा नोंसोरलाय बयनिफ्रायबो देरसिन बैसोगोराफोर जों लाजिनाय मोनो एसेबां बेबायदि साननायखौ मानोथो क्रेडिट लानो नागिरबावो सापर्ट खालाम मोजां सरकारखौ नायनानै सापर्ट खालाम दावरावआबो जाखानाय नङामोन सरकारनि थाखायनो ना दावराव जादों दा बेयावलाय माथो गोरोन्थि दङखाय दा सरकारा नायनो रोङाखै सरकारा दुरबल सरकार पावारलेस बिनि थाखायनो दावरावआ जादों नंथारै बाथारै रादाय होनानै जुदि इलेक्शन गेलेयोब्ला बे दावरावआलाय जाखागोन ना दिनै नोंथांमोना कन्ट्रल खालामदो दावरावखौहाय ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन स' गोजोन्थों अब्ला रायजोफोर आंनि बुंनायावहाय आयं आदैमोना गाज्रि मोनदोंब्ला नैबे फिथांखि ब्लग इउटुब चेनेलखौहाय निमाहा होब्लानो जाबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि